दिनैनि तारिखाव चिरां जिल्लानि एक्स इउनाइटेड फार्मनि बानजायनायाव बे सुबुं गौमा होज्रि खावनाय हाबाफारिया हाग्रामा ब्रिजनि सेराव खुंफुंजादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो सरकारखौ खावलायनो गोसो खालामदों जे एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि सासे सागानगिरि रन्जन दैमारिखौ जेन जोबथेसालिनिफ्राय अति हुनखाले थाबैनो जेन उदां अख्राङाव लाबोयो। दिनै अकल एक्स एनडिएफबिआल' रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव नागिराखै। जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय साफ्रोम बर' हारिया दिनै रन्जन दैमारिखौ जोंनि हालामावनो थानानै रायजो राजाफोरजों थानानै समाजनि खामानि मावजानायखौ हास्थायदों। लोगोसे बर'ल' नङा, बर'नि अनगायै बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्राबो दिनै रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव फैनानै रायजो राजाफोरजों लोगोसे थानानै खामानि मावनायखौ हास्थायदों। बेनिखायनो जोङो सरकारखौ दाबि खालामदों जे रन्जन दैमारि सारखौ अति हुनखाले जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनांगौ आरो समाजजों लोगोसे थाफानानै समाजनि खामानि मावनो बिथांनोबो मोनसे सुजुग सुबिदाखौ होनांगौ होननानै जोङो खावलायदों। जोङो बिथां गबिन्द बसुमतारी मोनसे समाव बिथाङाबो एनडिएफबिनिनो जेनेरेल सेक्रेटारिमोन। बिथाङा जिबायदि मन्तब्य लाखिदों मिडियाफोरनि गेजेराव बे टटेलि बेसलेस। बिथाङा जिबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों जे सुबुं गौमा होज्रि खावनायनि गेजेरजों रन्जन दैमारिया उदां जाया होनना बिथाङा बुंबाय थादों। नाथाय मा लामाजों उदां जागोन? मानो मावाखै बिथाङालाय सरकाराव थानानै? मानो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि जुदि बिथांनि गेजेरजों लामा दङब्ला मानो मावनानै खोन्थियाखै? दिनै जोङो लिगेल प्रसेसनि गेजेरजों रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय जों नाजागासिनो दङ। बिथांनि बेलखौ जों बिथांनि हियारिंखौ जों आरो हाइकर्टआव लाबोफिनदों। बेजोंनो लोगोसे जुदि दुलाराय बर' माहारियानो रन्जन दैमारिनि जानानै होज्रि खावफायोब्ला बयबो जुदि फंसे बाथ्रा बिथांखौ उदां खालामनांगौनि बाथ्रा बुङोब्ला जों फोथायो आसाम सरकार आरो भारत सरकारा जोंनि होज्रि खावनायखौ बेसेन होगोन आरो फैबाय थानाय समाव लिगेल प्रसेस आरो सुबुंफोरनि होज्रि खावनायनि जुनैनो जोङो रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। थांनाय 18 तारिखाव क'क्राझार जिल्लायाव जि सानै व्यक्तिखौ इनकाउन्टार खालामबाय, फेक इनकाउन्टार खालामबाय, बिथांमोनाबो जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो ओंखारबोनाय बारग' एनडिएफबिमोन। नाथाय बिथांमोनखौ हमना लाना थांनानै दाय गैयाब्लाबो फेक इनकाउन्टार खालामदों। बेखौ जोङो सोंखारियो आसाम पुलिस आरो बिटिआर सरकाराव थानाय दैदेनगिरिफोर आरो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जोङो सोंखारिगोन जे फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव हान्थिखौ लाबोनो थाखाय जों बेबायदि फेक एनकाउन्टारखौ खालामा आरो बयबो बर' सेंग्राफोरा जों बे ओनसोलाव रंजा खुसियै खामानि मावनानै फरायनानै बा आबाद मावनानै जों थांनानै थानो हायो। बेखौ जोङो दाबि खालामगोन। लोगोसे जाय व्यक्तिफोरा फेक इनकाउन्टारखौ खालामबाय बिथांमोनखौ थाबैनो इनकुवारि खालामनानै साजा होनांगौ आरो जि ULB होननाय मोनसे हाथियार लाग्रा संगठन गठन खालामदों बिथांमोनखौबो जोङो खावलायगोन जे बिथांमोना जोंनि बारग' एनडिएफबिफोरनि मुंखौ लानानै बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। रन्जन दैमारिनि मुंखौ लानानै बिथांमोना बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानो नांगौ। लोगोसे ULBखौ जोनोम होनायाव सोरनि राजनैतिक षड़यन्त्र दङ बेखौ थाबैनो सरकारा बिजिरनानै दायनिगिरिखौ जोबथेसालियाव जोबनांगौ होननानै जों बारग' एनडिएफबिफोरा गोख्रोङै जोङो खावलायो।